लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे पुजा बर' इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्रायो जलफाय आसार बानायनो नागिरदों आरोना। ओमफ्राय जलफायफोरखौ आङो फोरानना दोनखाबाय आरोना। ओमफ्राय बेखौनो थावफोर लगायनानै माबा माबि खालामगोन, बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। थ' चल लोगोफोर आङो दैनि माबा 3 कापसे दै लाबाय आरोना। दै लानानै इयाव जलफायखौ होबाय आरो इखौ 3 मिनिटसो गुदुं खालामनि आरोना। 3 मिनिटसो गुदुं खालामनानै बेखौ थिखांगोन। ओमफ्राय थिखांनानै मा खालामो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै गोदौगासिनो आरोना। ओमफ्राय आङो बेखौ दायो थिखांनोसै आरोना। थिखांनानै दसे गुसु जाथो, गुसु जानानै ओमफ्राय जिरनानै आं सान्दुङाव होनोसै आरोना। नै ओमफ्राय दायो इखौ जिरगोन आरोना। जिरनानै बेगरखौ दिहुनगोन आरोना। सोरबाफोर जुदि बे बेगरखौ दोननो गोसो बिसोर दोननो हायो, आं दोनगोन। गुदुंथार जाय नोंथाङा बेगरखौ दोननो गोसो बिसोरो दोननो हागोन आरोखि। लोगोफोर ओमफ्राय दायो आंनि हालदै होनोसै आरोना। हालदै ओमफ्रायो दायो लगायखांनानै बेखौ सान्द्रियाव फोरानगोन आरोना। दायोथ' सान्दुङानो गैला, होमबाबो दसे होनोसै आरो। नागिर सान्दुंखौनो नागिरना मोनाखै आरोना। ओमफ्राय नै बाङाय मोनबाय, बेयाव दोनदो र'। बेखौ सानसे सान्दुङाव दोननांगोन आरोना। दिनैथ' जानाय नङा, नै सान्दुङा खारबाय, दिनै जानाय नङा, गाबोन होगोन आरोना। गाबोन फुङाव होनोसै। बरिया जाबाय। गुड मर्निं लोगोफोर, आङो दायो माने ओंखाम जाखांबाय आरोना। ओंखाम जाखांनानै गय जाबाय थादों आरोना, गय। ओमफ्राय आङो मैयाथ' नोंथांमोननो खिथिदोंमोन ना बे जलफाय आसार बनायनायनि बे माबाखौ, जलफायखौ रुनानै हालदै गय जानानै रायलायनोनो हायाखै आरोना। हालदै फुननानै आङो सान्दुङाव दोनगोन होन्दोंमोन ना। थ' बेखौनो खिथिनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोननो। थ' होमबा नै सि बरिया जादों। बेखौ एसे फोराननांगोन आरोना। दिनै सानसे दोननोसै। ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय आङो बिबार लादों ओरैनो साइजआव। सानिनि गान रोजाबनाय नायनो नोंथांमोना नायनो नामा? लाबोलाय नै
Này đã xin sao vậy? Hey, japai, sini. Halah. Raga जों खो. लोगोफोर आङोथ' नोंथांमोननो खिथाखादोंमोन ना बे माबाखौ जलफाइखौ फोराननो होननानै सान्दुङाव होदोंमोन ना थ' फोराननानै बेखौ लाबोबाय आरोना नै बरहाया रानबाय ओमफ्रायो स्टार्ट खालामलांनोसै ओमफ्राय नै सारायखौ एसे गुदुं खालामना लाबाय आरोना ओमफ्राय गुदुं खालामनानै इयाव जिराखौ एसे फ्राय खालामगोन रुमानो खोमसिथार ओमफ्राय लाइट होदो होमबाबो खोमसि उपाय जिरा होगोन ओमफ्राय पासफुरन नामा बेखौ होगोन खोमा एसे साराया गुदुं जाबाय दायो जिरा होनोसै गुदुंद्राय जाबाय आरोना ल' फ्लेमाव गुदुं खालामगोन आं बेबायदि बनायो आरोना बहुतानो बिभिन्न स्टाइलाव बनायनो हागौ खिन्थु आंनिया सिम्पल आरोना जेबो होआ मात्र जिरा होगोन ओमफ्राय पासफुरनखौ होगोन बेलेग होनो हाबाथ' गाहामानो थारमाने आंनि आखायाव बारा बुस्थु गैया बेनिखायनो जिराखौनो होनोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो दायो नै पासफुरन होनोसै सामस मोननै होगोन आरो माने आचारा जिमानखिनि जायो बिनि सायाव होननांगोन आरोना नोंथांमोना आंनिया बारा नङा माने एसेल'सो बेनिखायनो आङो बै एसेल'सो होनोसै आरो मस्लाखौ आङो ल' फ्लेमाव बानायगासिनो दा आंनिया ओरैनो सिम्पोल आरोना बानायनाय स्टाइला लोगोफोर दायो नै आं थुकसेयाव लाबाय ओमफ्राय आं देनोसै आरोना दा ओमफ्राय लोगोफोर आङो मबाइलखौ दसे चार्ज होना दोनबाय आरोना मबाइलानो चार्ज गैथारामोन ओमफ्राय आङो दायो नै फालु गोरानबो गैयामोन ना फालु गोरानबो गैयैखाय आङो दखाननिफ्राय बायना लाबोबाय आरोना ओमफ्राय एसे सावनोसै अराव सावनि माने फ्राय खालामनाय बायदिनो जागोन आरोना बारा होआ आरोना मोनबा सयथासो होनि जिना लाखाबाय एसे फ्राय खालामनोसै नैथिं सानैनि आदारनि थाखाय दै एसे गुदुं खालामबाय ओमफ्राय फालुखौ फ्राय खालामगासिनो आङो जाबाय ओमफ्राय जिरा पासफुरन देनाय ओमफ्राय नैथिं फालु गोरानखौ दोनबाय आरोना बेखौ पुरा देना लाखाबाय आङो पुरा रेडि जाबाय आरोना ओमफ्राय दायो फोननोसै ओमफ्राय लोगोफोर आङो दायो थाव गरम गुदुं खालामना लानोसै आरोना काप मोननैसो होगोन आरो थावखौ नै गुदुं खालामबाय आङो थावखौ अरखौनो गेसखौनो हमनो बावगारदों पुरा पियर थाव आरो लोगोफोर बियो न'आव बानायनाय माने बेसरनि नुदोंना पियर थावफोरा माबायदि गोसोम जायो ओमफ्राय आङो नै आसारखिनिखौ बेयाव सरियायाव दोनना लानोसै आरोना
नै दोनबाय ओमफ्राय नै फालौखौबो होना लानोसैनियाव ओमफ्राय थावा गुदुं जागासिनो थावा बिराद मोदोमदो आरोना लकेल पुरा न'नि पियर थाव ना नै गुदुं जाबाय थुङा ओंखारसोबाय होमबाबो दोनबाय थानि दसे गुफुर आरो हालदै होगोन एसे कालारा बहुत इम्पर्टेन्ट आरोना बेनिखायनो हालदै होगोन हालदै सामुससे होनोसै ओमफ्राय गुदुं जाबाय दसे दोनसै खालामनोसै ओमफ्राय दायो संख्रि होनोसै संख्रि जेमान नांगौ बेखिनिखौ होबानो जागोन आरोना 2 चामच 3 चामच बानो जागोन दे बारासो जागोन नामा बेखौ मिक्स खालाम दायो थाव होनोसै थाव होबाय ओमफ्राय दायो मिक्स खालामनोसै दायो आं बरियानो नांजोबनाय बायदि मिक्स खालामनोसै आरोना ओमफ्राय बेखौ दायो सान्दुङाव होनोसै आरोना बेखौ हप्तासेसो सान्दुङाव दोनगोन आरोना बेबायदिनो सरियावनो दिहुनना होबाय थागोन आरोना हप्तासे बारबाथाय बेखौ बरियानो जितियानोखि मस्लाखिनिया जलफायाव नांलांगोन बिदिबा बे उनाव जेब्लानोखि मस्लाफोरा जलफायाव नांगोन ना उनाव बेखौ बरियानो माबायाव मा होनो आयनानि ग्लास बथलाव सोना दोनगोन आरो लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौ दायो सान्दुङाव होनोसै सान्दुङाव होनोसै दा आङो बथलफोरखौ पुरा सोना रेडि खालामना दोनखादो आरोना सुनानै नै बेयावनो सुगोन आं लोगोफोर फाइनेलि नै जाबाय आरोना ओमफ्राय नै नायदो सान्दुङाव हप्तासेसो दोनगोन आरोना बेखौ बेबायदिनो सरियाव दोनगोन दानो माने टेमायाव सुथ'आ आरोना दानो टेमायाव सोआ सप्तासेसो बेबायदिनो सान्दुङाव दोनबाय थागोन आरोना लोगोफोर सप्तासेनि उनाव नोंथांमोननि खिथिगोन लोगोफोर ओमफ्राय दोननोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर दे थ' बाय बाय दे